हेलौ रायजो राजा नोंथांमोना दि शुटिंनि ब्लग लाबोबाय था होननानै बुंबाय थायो। नाथाय आङो सानथाम सानब्रैसो जाबाय थाङाखै। ओमफ्राय एसे दाख्लै खेबनायनि एसेल' दं, बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन जोबनायावहाय। सिगां आङो नोंथांमोननो फोरमायनि आङो सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थायैनि जाहोनानो, सिगां ओजोंहाय आसामनि बायहेरायाव एबा बड'लेण्डनि बायहेरायाव थानाय समाव आं जेब्लाबो भिडिअ लाबोबाय थायोमोन। नाथाय गोसोआ ओजों खुसि थाबाय थायोमोन, माने हेपियाव थाबाय थायोमोन। गोसोनि खुसिफ्रा गोमायामोन। दा आङो न'आव थाफैनानै बोसोरनैसोआनो जानोसै। ओरैहाय गामियावथ' बेबायदिनो जोंना हेन टेन बायदि बायदि मालायनि लाइफनि बागै सावरायनाय, गाज्रि बुंलायनाय, गामियाव बानसावनाय बेफोरबायदि बुंलायो। नाथाय बैफोरबायदि रावफ्रा आंनि खोमायाव हाबफैफिनोब्ला नाजायो आं गोसोखौ खुसि खालामनानैहाय इन्टारेस्टिं भिडिअफोर लाबोनो। नाथाय बैफोरबायदि बायदि खोथा सावरायनायफ्रा आंनि खोमायाव जुदि हाबफैफिनो, अब्ला आंनि गोसोनि खुसियानो गोमाजोबो। इन्टारेस्टिं भिडिअ लाबोनो गोसो होब्लाबो नाजाब्लाबो जाया। माखासे आंनि लाइफनि बागैबो एसे प्रब्लेम दङ जाहैबाय दा। बैफोरखौ लानानैहाय बबेबा दखानफ्राव, बबेबा बाजारफ्राव, बबेबा लामाफ्राव, बबेबा सोरनिबा न'आव नैफोरबायदि सावरायो। ओमफ्राय बे सावरायलायनायनि गेजेरनिफ्रायनो आंनि खोमायाव सोहरफिनो। नाथाय बैखौ खोनाबाथाय आङो भिडिअखौनो खालामनो गोसो जाया। माने गोसोनि खुसियानो बहा गोमायो, खोमसि दरसि थैनायानो साबसिनसैलैबो सानलायलाङो आं समनि गेजेरावहाय बेफोरबायदिखौ खोनायोला। नाथाय आं रावखौबो उसुर होफिना, बुंफिना। नाथाय आंनाव हाबफैजोबो। आं भिडिअ लाबोबाय थायैनि जाहोना बेनो आरो, माने मानसिफोरनि बिदि बायदि खोथा बुंनायखौ खोनाफैफिनोब्ला दुखु मोनो, गोसोआवहाय गाबखाङो, गोसोआव गाबनाय फैयो। आंनि लाइफआव मा बिदि जाबोखो बैफोरखौ गोसोखाङो। माथो बुंबावनो ना। नोंथांमोननि गामियावहाय बेफोरबायदि सावरायखोमालायनाय, रायखोमालायनाय जायोना जाया कमेन्ट खालामो दाबाव, आरो भिडिअखौ शेयार खालामो दाबाव। आङो ससे भिडिअ दोनदों, नैबेखौनो नोंथांमोना नायलांसाबदो आरो। नै मेदामा जोङो फुल ड्रेसावहाय ओंखारबाय नै। एसे गावलायनो ओंखारहैनि। गावलायनो